Raga, ebar raga tadi. Balas lah. Nina, sandana bila di jalannya sih. Lau rosi संसै हरनि साननि संखागोन नै बिलाथि हाग्रोनोसै दोनो मावमाखले Hai guys, खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना आङो ओमफ्राय दिनै मा शेयार खालामलांनो हायो शेयार खालामलांनो लायनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय दिनैबो नायलांबाय थादो आरोना गिबियावनो आरो सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय लोगोफोर नायलांबाय थादो आरोना स' लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो आं मा दिन्थिलांनो हायो नोंथांमोननो आरोना माखासेयाहाय न'आव कालार फोनगासिनो आरोना न'आव माने खिरखियाव कालार फोनदो Kada दै सोफांनानै गिसि माबा जानायखौ नुवाखै ओइफोर गावजोब्बाय सं सानिया सिमाहा मोदोमसिदो कालारा नाया जामजामात जाहैनोसै kalar pende dengan bos yo mati sures bos jam mozang modem de kalar ang jam modem naik mende tidak serba mozang mana sama ang tidak mozang mana ada nama modem naik isinya tuh ada zakem sih karena ini luang nayo kamgasina बिलाहिदो संलायनोसै दिनै आरोना बिलाहिदो ना सान्दादो जालायनोसै लोगोफोर दिनैहाय बिलाइखौबो हाखाजोबना लाबाय आं ओमफ्राय दायो नाखौ सेरगासिनो ओंखामा मोनखाबाय ओमफ्राय बोथोराथ' आरो गाज्रि आरोना माने मा खालामनो आरोना दानि बोथोरा दसेनो मोजां दसेनो गाज्रि अखा बोथोर दसेनो मा आरोना गेरेन्टि गैया अखा बोथोर दसेनो हाब्रबो दाबो नै खोबगासिनो माने सान्दुंनि मोखाङानो गैया आरोना चलो Bawa kepen, poro penang ah. Bawa kepen, Siapa? Bawa kepen, sarna ngapen. Udah pen, sarna ngapen, bingung. Kurang lana. Di pagi salah jadi nih jigil deh. Kau beli suka nane. Kurang lah. Ini style. Tang lah, surang go. Wah. Happy Holi yan babu. Kurang lah. Holi jub kang nasa. Happy Holi. Iji po inanga. Raga tadi. Balas lah. Baza babu.
नांजोब्बाय बेयो खोमा खर' सेस नांजोब्बाय दिनैसो साबिफा फिसाला गेलेदों आरो दा लोगोफोर ओंखाम जाबायनो जोंहा दे जादो लगायनांगौ बिलाइखौ मानो ओंख्रियानो बिलाहिखा गुदुं टमेट' ओंख्रिखौ नाहिया नांगौ खनसे जादो टमेट' ओंख्रि नांगोन ओमफ्राय बिलाहिखौ जाया जाम्बा संगोन संनायखौ फरायलायनाय गथ'नि जादो नाबो मानसिखाबाय संजादो ओंखामाबो जा ना बिदि हरनाङा नागाव बैसागु बैसागु ना बाबु Koprap. Enggak. माबा ट्रेनिं लाना फैदोंलै नोङो खावबा गैला नों इदि थाबासो नुजायोना इदि थाबा नुजायाना इदि आदा हब्लाखौ नुदों बादल' आरोबावदो जाबा थ' जागोन Apa? Ini deh. थ' जागोनहाय थबले नै Sirle. Buang. guang Buang. Kalian nak buang loh mak. guang Sirle. Buang dekat dia. Serius. Kau sih. Nak buang. guang na nengah guang na Serius. Serius. Bisa. Betul.